खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 डिसेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां पार्टिनि लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। दिनैनि हान्थिनाया मोजाङैनो जाफुंसारगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै बे खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदानै खामानि मावनो थाखाय साननो रोंगोन आरो गियान फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआ बांसिन गोजोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां होनजायो। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा सोरजिनो एबा आरजिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव गुलाय गुजाय एबा आब्रुथिनि आंखाल फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया फेलें जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां।
बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि मावनो एबा सानखांनो रोंगोन। बयजोंबो गोरोबनानै खामानिखौ मावफुंनो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब लानांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।